Salah. Dito persona ang mukhay budangan. Bagray budangan. Salah itong paggawa. Kagad na sila. Gerang. माथो बेलाय फैलासोलाय मा खालामनाय जादोंलै बिनालाय मानास मावजि गेन्द्रि आरो मानास आग्रां एनजिअ'आ दंफां लाइफां दानफायनायखौ होबथादों सालाया बिगुर जियाबानो जाबायलै रा हेद फैला मा खालामनाय जादोंब्रा साला बे दंफां सिङावनो आंखौ मुख्रायदोंमोन बाग्राय बुदोंमोन बे दंफांखौ साला दानफायनानैसो गारगोन आं हामालै हामालै हगार गोसोखौ हमथाब्रा सार बाराबा नोंखौ नुख्रायगारगोनदां हेद सार बिब्दि नङालै हामालै रागोफोरखौ एसे दबथायनांगौ दायनिगिरियाथ' बे दंफाङा नङाना सोरथ' नाना हेद आं नङाब्रा बै खेराव अजायासो नोंनो दुप्लिकेट हायना मुलि होनानै बेफोरबायदि जामब्र' होदों थलं थफ्लं खालामहोदों दै गांहोदों हा खेराव जा नों बे अमात बुस्थु एसेबां बोलो गारबाय बेखिनि बोलोजोंथ' नोङो खेराव अजा बायदि जखानाम सेटेप खालामनो हाबायमोन नों मोनसे खामानि माव मा मोनसे 100 थाखौनो मावनो हायो आङो खेराव अजाखौ हायोबा नों दा बावैनो बुंब्रायथारदो सेटेप खालाम सेटेप बेनिख्रुइ देरसिन आरो मा खेथेब थानो हागौ नंगौना नङाब्रा नंगौ आं बेबायदिनो अनेक प्रब्लेम सल्भ खालामबोबाय नों हायोबा दा मोनावनो सेटेप खालाम काम फिनिश नंगौना नङाब्रा बिदिब्ला आं दानो हैखाथारनोसैलै अख्रे साला नों बे बाराव पायखानानि दै मोनलोंहाबानो जाबायलै साला मिजिङा साला आंनो जागौबानो जाबायलै रखरा नों सासे मार्डारारसो सुवार साला हा नोंथ' सासे मार्डारार नोंखौ नायगा फासि होनाय जागोन ननसेन्स सुवार साला नों राष्ट्रद्रहि साला जालाय बाबु आं राष्ट्रद्रहि नङा फाइट आंहा बिनानाव मोजांथार दंदोलै सार हा बिनानाव होमब्लाथ' मोजाङानो जाबाय नोंथ' जेलाव थागोन आं लाइन बारिनो खाबु मोनसिगोन दहायलाय बाबु दाया आंनि नङा बै खेराव अजायासो आंजों नखलि हायना मुलि होनानै आंजों दिथारजादों बै खेराव अजाया मानो दिथारजानांगौ नों राष्ट्रद्रहि साला नों जोबोद गोरोन्थि मावबाय नों सासे राष्ट्रद्रहि राष्ट्रद्रहि नङालाय बाबु नङा नों राष्ट्रद्रहि नङाबा दे राष्ट्रीय मेथाइखौ रोजाब आं बर'नि राष्ट्रीय मेथाइखौसो रोंगौलै बर' दे रोजाबनांगौ रोजाब सुवाद आखायाव गारब्रा आखायाव गार बर'नि राष्ट्रीय दे बर'नि लासार जनगण मन'धिनायक जय हे जनगण मन'धिनायक जय हे भारत भाइग बिधाता सुवाद साला मोसौ साला सार मोनामबाय सार मोनामबाय नङा माथो बिलाय खारबाय नेक्र'निल' नामा दे आं नाजागोन दोनबाय फैला थां आं मोजां सुना दोनदोलाय हले थां जेसिबि बायबायथ' आङो बेफोरखौ बाद दोन मोनसे घटना जादों नङा ना माथो घटना जालायखोब्रा घटनानि बिफां जाखोमाने जाख्लायथारबाय गय दखान साहा दखान जेरावबो आंनिल' फटक दंसै दा आंखौ पुलिसफ्रा नागिरगासिनो दङ आंहा राहायानो गैया जाबाय मेन्देला हायोब्ला नों आंनो थाखोमानो थाखाय मोनसे गरं खालामनानै होदोब्रा
आं थाखोमानोसै होनायनि सिगां नोंबो आंनो मोनसे खामानि मावना होनांगोन राजि दंथ' मा खामानि नों बुजिया नामालै आंनि बैसोखौ बे बैसोआव मा नांगौ मानसिया फाथो सेना बायदि रानलाय लांबाय खावलायाव नायानो फिसालायसिगौ बुजिबाय र' बुजिनाया अबेसे आं जोंहानि मादैखौ नोंनि थाखाय माबा मोनसे खालामनो हायो नोंनि आखलखौ नायनानै नोंनि मादैया मोजां जागोन नालाय बे माबा आं गाज्रि नामा अबयसे नङा र' आदसा नों नामारगोन ना मादैखौ नांगौथ' मथा मथि जोंहानि मादैया लावगि बायदियानो लावगिनिख्रुइ एसेल' मोदोम दंसिनो जागोन ना मोसौखौ बन्दबस्त खालामो हाथायाव नायना हिनजावखौ बन्दबस्त खालामो महराव नायना अबयसे नों आंखौ बहा थगायनो जाबाय दे जासिगोन जामारसिगोन आं लटारिखौनो गेलेसिगोन अब्ला मोनसे खोथा आथिखालाव हिनजाव नायोब्ला बाइक नङाबा आल्ट'फोर मोनबा मोजां जायो आरो नोंबो मानसि आर्टिडेट जाबायलै जागोन दे आं माबा मोनसे खालामसिगोन बेबस्था लागोन आं बिदिब्ला आं थांनोसै दै बरिया राहाखौ होथारनांगोन जागोन गाबोन लोगो हमलायसिगोन पुलिस फैगोन था गाब्र'बाय हालाया गाब्र'मारबाय एबार साला दुष्ट